आबसु मानो बिबान लानो हायासै आबसुनि थांखिया मा आबसुआ दिनै माबे डिसिजनखौ लानानै दिनैसिमबो दिनै मानो मावगासिनो दङ आबसु मानो हाबाखै नोङो पलिटिकेल हान्जायाव हाबनाय लोगो लोगो थाखा फैसा एभेलेबल गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव खुलुमहरबाय थ' आं दिनैहाय मोननैसो टपिकखौ लानानैसो सावरायनो लुबैदों रंगुल बर'नि दै दाखालि जेब्ला रंगुल बर' बिथाङा UPPL हान्जायाव जइन जाहैदोंमोन अब्लानि समाव गोबां मानसिया नङा अनलि साथाम मानसिया सोंखारिदों गहपुर बियार चेनेल ओमफ्राय देरहासार इस्लारि ओमफ्राय अफ्रि दैमारि थ' बावहाय जोंबो मा साननानै बेखौ गुबुनखौ बुंनो रोङा दै आं मा साननानै रंगुल बर'खौ जे बेफोरबायदि बाथ्रा बुंखो बुजिनो रोंला आरो मोनथि रोंला बुजिनो रोङिनि जाहोना बिबो जे सोमोनांहाबदों आरो गोमोहाबदों बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय जेब्ला नोंथांमोना नाय बर'नि हिर' बा एक्टर बर' फिल्मावहाय नुजानाय एक्टर जेम्स बसुमतारी ना मा बिथांनि चेनेलाव हाबनानै नाय अब्लाना बावहाय बेसेबां माबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन बै गिदिर गिदिर बाथ्राखौ आं नोंथांमोननो दान्दिसे खोन्थागोन दै ससेब्लाबो नोंथांमोना नायलां अब्लाना बुजिगोन अब्लाना बिथाङा बुंदोंमोन आं सोरजोंबा बायजाया आरो आंखौबो बायनो दासान बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन माने दुखुनांथाव बिथाङा बुंदोंमोन जे आंखौ दा बाय सोरखौबा बायनो दा नाजा होननानै बुंदोंमोन बेफोरो दुखुनांथाव लाजिनांथाव बिथाङा दिनैनि दिनावहाय आं माखासे जेम्सनो बिथाङा एकाउन्ट नाम्बार हरदों 4,000 बियो फैसा बिनो थांदों बिहरदोंमोन जेम्स बसुमतारीनाव आं बेखौ एकाउन्ट नाम्बार दं रंगुल बर' बिथांनि एकाउन्ट नाम्बार दङ रंगुल बर'आ जेम्सनाव जेब्ला जेम्सआ बिथाङा भिडिअ खालामखांनानै फैयो बिनि उनावहाय रंगुल बर'आ अनलि 4,000 फैसा बिदोंमोन एकाउन्ट नाम्बारबो हरदोंमोन सोनानै हर होननानै हरदों हरा उननि बाथ्रा बेखौ आं बेखौ बुंबाय थानो थांला 4,000नि थाखाय बिथाङा फन खालामनानै जे ब्रादार आंनो बेबायदि फैसा हर 4,000 थाखा जाय हक बिथाङा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बिथाङा 4,000खौ बिहरदों रंगुल बर' नोंथाङा एसे सिन्था खालाम नोंथांखौ आं हब्राना बा माबा मोनसे बुंनो सानाखै दिनैनि दिनाव नोंथाङा दिनै गोदान सरकाराव हाबहैबाय वेलकाम मोजां मोनदों हाबै थां आरो बर' रायजो राजाखौ मोजाङै अनसायफिन आं दिनै बुंनो नागिरदों बेनो जे जेब्ला नोंथाङा मा होनना बुंदों DY 365 ना बे मोनसे चेनेलनि बाथ्राखौ बुंदों बावहाय हाग्रामाया बुंदोंमोन जे मा बर'लेण्डआ IPS नो UPS नो माबा AI बायदिसिना बिदिनो गोरों लेखा गोरों बेफोरबायदि मानसि गैया ओंखायनो जोंहा बर'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया सेम टु सेम बे रावखौ बाहायदों दिपेन बर' नोंथाङाबो बै मिडियाफोरनि बाथ्राफोरखौ नाय आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव जों बर'आ स्टेट मोननायनि क्राइटेरिया गैया होननाय बाथ्राया सोर बुंदों बेखौ सोर बुंदों नोंथाङा एसे बेफोरखौ सिन्था खालामना बुंनाया मोजां ओरैनो हाखु दाखु थांनानै दुगा फागा गिदिर बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै होननानै आं सानो रंगुल बर' ब्रादार नों आंनि बैसो गोरलै जानो उन्दै एसेब्लाबो सानसे साननै 19-20 जानो हागौ 19-20 जानो हागौ बाव जेबो गिदिर बाथ्रा नङा जाय हक आं नोंखौ फंबाय लिंबाय नों आंखौ बिदा लिंहरबाय थायो अभार फनावबो आं नोंजों सावरायबाय थायोमोन खिन्थु दिनैनि दिनावहाय नोंथाङा मा बुंबावदों
नों बुंनाया जाय मानसिया मोनसे जायगायाव गोगोमनो गसंना थानो हाया बे मानसिया गावनि थांखि गावनि पार्सनेल थांखिया खिन्थु जाफुंगोन दै गावनि प्राइभेट गावनि पार्सनेल गावनि हारसिंनि न'खर फेमिलि बेफोरो 100% जाफुंगोन अफ्रियाबो जुदि सोरजोंबा थाङोब्ला 100% आंनि प्रब्लेम आंनि न'खरनि फेमिलि प्रब्लेम आंनि गथ'नि प्रब्लेम बेफोरो जोबनानै थांगोन नाथाय बर' रायजो राजानि प्रब्लेमखौ नों रंगुला फोजोबना होनो हाया आरो नों बायदि रंगुला जेबो मावना होनोबो हानाय नङा आरो नों बायदि रंगुला मा बर' हारिनि मोजां मोनसेबो खामानि मावनो हानाय नङा होननानै आं सानो खारन मानो नों बायदिखौ जोङो मेल्ला नुदों आं बनसुनि नङा आं आबसुनि नङा आं इउपिपिएलनि नङा आं बिपिएफनिबो नङा हो आं सोरबा पलिटिकेल हान्जानिबो नङा इउपिपिएलखौ आं बुंनायनि जाहोनबो दङ आं इउपिपिएलआव मानो थाखाय थाङाखै दिनैसिमबो बेनिबो जाहोन दं बिपिएफआव आं मानो थाखाय थाङाखै बिपिएफनि आर'नाइ मानो गानाखै इउपिपिएलनि मानो आर'नाइ गानाखै आं बेनिबो जाहोन दं आं थाङा जेब्लासिम रन्जन दैमारिया गवा अब्लासिमहालागै नैबे अफ्रिनि गोहोखौ नोंथांमोना नुगोन आरो बे रंगुल बर'मोन बायदि मानसिया मोनसेबो जायगा मोजां जायगा गैया होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला माथो मोजां जायगा दङ अनलि बियो फैसानि थाखायसो थांखादों नोंथांखौ जोङो जेब्ला बर' रायजो राजानि ओरैबायदि गिदिर बाथ्रा बुंदोंमोन नोंथाङा थाखा फैसाजों बायजाया दिनै बायजादों माबा मोनसेजों बायजाया दिनै बायजादों दिनै नोंथांखौ दिनैहाय बनसुनि दैदेनगिरिफ्रा मा होननानै बुंदोंमोन फेब्रुवारिसिमनिनो आरे रंगुल फंबाय नोंथाङा एफाराब अधर्ज बिबाननि थाखाय बिबान बिराद गिदिर लुबैनानै नोंथाङा चेयारमेन नोंथांनि एलिगेसन नोंथाङा सानसे समाव आरके लाइफआव चेनेलाव नोंथाङा बुंदोंमोन मा बुंदोंमोन नोंथाङा सासे आइजोनि माखासे इलिगेल लेथ्रा भिडिअखौ होदोंमोन आं होआखै आं होनो सानदोंमोन खिन्थु होआखै खारन बे आइजोआ गाज्रि जायोब्ला बिनिखौ जोङो बदनाम खालामनाया बारा जायो बिनि थाखाय आं होआ जायखिजाया सोरबा हिनजावा सोरबा हौवाखौ लाना खानाय आं बेखौ मालाबाबो आंनि चेनेलाव होआ खारन गावनि जाथिखौ गावनो फानना लानाय जायो होननानै आं मालाबाबो होआ ओंखायनो बे प्रब्लेमखौबो आंबो होआखै खिन्थु नोंनियाबो खिन्थु बिबाना टारगेटआ मामोन बे समाव होनायनि धान्दाया नोंथाङा होनायनि धान्दाया जों बेखौ सिदायै बुंनो हायो नोंथाङा दिनैहाय मा बे सोरबा सुबुंखौ बायदिसिना बुंनानै इउपिपिएलआ आंनो माबा मोनसे होगोन नामा लाजियाखै रंगुल बर' नोंथाङा आंनिख्रुइ गोबां लेखा गोरों आं दिनैसो खोनानो मोन्दों निउस मिडियानि गेजेराव एलएलबि फरायनायनो नोंथाङा एलएलबि फरायनायनो नोंथाङा आंनिख्रुइ गोबां गोरों ब्रादार आं नोंखौ मानियो आरो नोंथांखौ बेफोरबायदि बुंनो समायामोन नाथाय दिनै समजों लोगोसे माखासे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों नोंथाङा एलएलबि फरायनाय हिसाबै नोंथाङा बेफोरबायदि डिसिसनखौ लानो समायामोन नोंथांनाव हारिनि प्रति जुदि नोंथाङा जुदि अननाय दङमोनबा बर' जाथिनि जुदि प्रति आरो ड्राग्स जानाय बा गुबुन बेफोरबायदिनि खेथ्रआव जुदि नोंथाङा जुदि सांग्रां खालामनो गोसोब्ला बेबो मोनसे सुजुग रंगुल बर' बेबो मोनसे खाबु बनसुआव थानानै नोंथाङा बबे जिखुनु नों बनसुआवनो था आबसुआवनो था नोंथाङा आबसुआव थानानैब्लाबो बे खामानिखौ मावनो हागौ मानो पलिटिकेल हान्जायाव थांखो नोङो आबसुआव मानो हाबनो हायासै नोङो आबसुआव हाबनानैथ' नों मोनसे मोजां बिबान लानो हायोमोन ना नों जुदि बर' पार्टिनि बर' रायजो राजानि जुदि मोजां जुदि सिन्था खालामदोंमोनबा नों जुदि सोरबा सासे गैयि न'खरनि फारसे जुदि मोजां जुदि सानदोंमोनबा नों जुदि बेखौ आबसुजों मानो हाबाखै बनसुजों थांनाङा आं बनसुजों दाहाब इउपिपिएलजों दाहाब बिपिएफजों दाहाब
आं नोंखौ बेखौ लुबैयाखै UPPL जों दाहाब BPF जोंबो दाहाब नोंथांखौ आं लुबैदोंमोन मा आबसुजों थां आखाइ खबगौमोन ना आङो रायजो राजाया दिनै नोंथांखौ मा होननानै बुंदों मोजां मोनसे मा होननानै बुंगोन मोजां मोनसे कमेन्ट होफेराखै मोजां कमेन्ट होआखैथ' नों आबसुआव थाङोमोन ना बनसुनि जिखिनि सिन्ताधारा जिखिनि साननाय हनाय बेफोर जुदि गाज्रिथारमोनबा गाज्रिथारबा ठीक আছে बनसुनि साननाय सिन्ताधारा बनसुआ दिनै पलिटिकेल हान्जाजों फैदों आं मानिदों दे ठीक আছে नों मानो आबसुजों हाबा बर'आ मानो हाबासै हाबिनि जाहोना मा नोंथाङा जुदि बर' हारिखौ थारैनो जुदि अनमारोमोनबा बर' रायजो राजाखौ जुदि थारैनो नोङो बै बर' रायजो राजा गैयि सुबुं बिनानै जाग्रा सुबुं बैफोरबायदि सुबुङा नोंखौ अनसायगौमोन खिन्थु नों दिनैहाय बर' रायजो राजाखौ नों फानदों नोंबो सासे बेपारि बिजनेसमेनसो नोंबो रंगुल बर' जेबो लाब गैया जोंबो सानसे समाव गोबां खस्थ' खालामना फैनाय मानसि मिथिबाय जों फाग्ला जानो हागौ जों लेखा रोङा जानो हागौ रंगुल बर' नोंसोरबायदि जों लेखा गोरों मानसि नङा थेवबो जों जाम्बा जाम्था हारिनि प्रति बर' रायजो राजानि प्रति जों गोबां बाथ्राखौ बुंबाय थायो दासिमबो बुङो आरो उनावबो बुंलांबाय थागोन जेब्लासिम रन्जन दैमारि सारा उदां जाया अब्लासिम नों नुगोन रंगुल बर' अफ्रिखौ बुं अब्लानि समाव नोंथांखौ आं बुंनो लुबैदों नोंथांनि जाखिनि हारिनि बाथ्रा बुंनायाव बेखिनि गोरा खोथा बुंनाया जादों आं बेबायदि गोरा खोथा बाथ्रा बुङालाफानो एसे सिस्टेमेटिकयै खोथाखौ बुंलांनो सानदोंमोन नाथाय नोंसोर बायदिया मानसिया रंगुल बर' बायदि थार्ड क्लास होननानै बुंगोन बियो बर' हारिखौ फानग्रा बर' हारिखौ नंखाय धोखा होग्रा बर' जाथिनि बाथ्रा गिदिर बुंगोन जय फावसायनानै गुबुन मोनसेयाव आबसु मानो हाबनो हायासै नोङो आबसु मानो बिबान लानो हायासै आबसुनि थांखिया मा आबसुआ दिनै माबे डिसिजनखौ लानानै दिनैसिमबो मानो मावगासिनो दङ आबसु मानो हाबाखै नोङो पलिटिकेल हान्जायाव हाबनाय लोगो लोगो थाखा फैसा एभेलेबेल बे नङा थाखा फैसा देरसिन नङालै रंगुल बर' थाखा फैसाखौ जुदि देरसिन सानदोंब्ला नों थैजासिमबो नों मानसि जाया नोङो गोसोम हांगारजों लिरनानै दोनजागोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों बेखिनियावनो आङो जोंनि इउटुब चेनेलनि जोंनिथ' नङा जायफ्रा ससियेल मिडिया इउटुबावहाय सालायो बा इउटुबखौ दैदेनो मेनटेन खालामो बै इउटुबार बिथां गुमा फाग्ला होनाय मोनसे चेनेल दं बिथाङा मोननैसो बाथ्राखौ बुंदों आं मोजां मोनदों बिथांनि चेनेलखौ आं शेयारबो खालामदों गुमा फाग्ला नोंथांमोना जुदि नायाखैबा गुमा फाग्ला होनाय मोनसे चेनेल दं बेखौ नोंथांमोना नाय आरो साबस्क्राइब खालाम बिथांनि चेनेलखौ फल' खालाम आंनि आंखौ जेसेबां जायफ्रा साबस्क्राइबार खालामनाय बिथांमोना गुमा फाग्ला होनाय मोनसे चेनेल दं बेखौ नोंथांमोना नायनानै फल' खालाम बिथांमोना रंगुल बर'नि बारै आरो जोंखौबो मोनसे सांग्रांथि हरदों जायफ्रा गोरा बुंग्रा गिदिर बाथ्रा बुंग्रा बेफोरनो गोरा बुंब्लासो दे माबा मोनसे जाहैयो बे सोदोबाव आं बिथां गुमा फाग्ला चेनेलखौ आङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय आं साबायखर होदों आरो बिथांनि चेनेलखौ आङो फल' खालामो शेयारबो खालामो नायोबो मोजां मोनो बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथाङा बिजनेसनि होनना बुंदों बिजनेयाव गोरों मानसि दं न'खरफ्रोमबो मा होननानै बुङो जोंहा मोनसे गोराखा आरो बिथांमोना न'खरफ्रोमबो बिजनेयावहाय जायफोरा थांफेराखै मोनथिगोन आरो बुजिगोन न'खरावहाय गासैबो मा होनना बुङो इन्डियान आर्मि डिपार्टमेन्टआव साख्रि मोनजोबनाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि